हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दायो लोगोफोर गोदान जबनि आपडेट लाना फैदों बेनो जाबाय ग्रेड 3 आव गोलैयो मण्डल। दा जाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों इलिजिबल जायोब्ला एप्लाइ खालामनो हागोन। अनलि 10 पास जानांगोन। जायखिजाया सिम्पल 10 पास जानायफोरानो एप्लाइ खालामनो हायो। नाथाय मा डिप्ल'मा नांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन। बेनिफ्राय सेलारियाबो जोबोर मोजां लोगोफोर 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 मोनगोन पार मान्थ। बेनिफ्राय ग्रेड पे थाबाव एक्सट्रा। दा नोंथांमोना बेखौ मिथिजोबगोन गासैबो डिटेल्सखौ नायोब्ला। दा बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो। दा लोगोफोर आं डाइरेक्ट लाबोखाबाय अफिसियेल नटिफिकेसन। दा बे भेकेन्सिया फैदोंमोन डिसि अफिस शिवसागर डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों अब्लाबो बयबो एप्लाइ खालामनो हायो। दा लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननाय जागोन आं होजोब्बाय। दा गासै भेकेन्सिया दङ अनलि 8 दङ लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। बेनिफ्राय ग्रेड पेआ जाबाय लोगोफोर 6,200 पार मान्थ मोनगोन सेलारिनि अनगायै। दा लोगोफोर नोंथांमोना ग्रेड 3 मण्डल एप्लाइ खालामबा गासै टटेल भेकेन्सिया 8 दङ। बेनि गेजेराव जोंनि एसटिपिआव सासे दङ आरो लोगोसे आनरिजार्भआव सासे दङ। नोंथांमोना इलिजिबल जागोन एप्लाइ खालामबानो जाबाय। दा बैसोआ गाहायसिना 18 इयार्स आरो गोजौसिना 45 इयार्स जोंनि एसटिफ्रा। दा बेनिफ्राय जों नायनोसै मा नांगौ क्वालिफिकेसन नोंथांमोना गाहायाव मोनलांबाय थागोन। दानिया नोंथांमोना जायफोरा गोरोबबाय एप्लाइ खालामनो हागोन बेनो जाबाय फरायनाया HSLC एबा 10 पास अनलि बेनिफ्राय पारसेन्ट नाङा दै लोगोफोर। बेनिफ्राय सेकेन्डआ जाबाय दानिया 6 मान्थ्स नोंथांमोना RCCC ट्रेनिं लानाय जानांगोन अब्लासो इलिजिबल जागोन एबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेबाव आरोबाव 6 मान्थ्स कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जाबावनांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन। बेनिफ्राय बे जबा आफार आसामनिखाय इंलिश आरो एसामिस रोंनाय जानांगौ होनना बुंदों थ' नोंथांमोना बेखौ रोंनाय जानांगोन। दा बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ होनाय लोगो लोगो आं नोंथांमोननो लिंकखौ होगोन डिसक्रिपसनाव आरो बिनि एप्लाइआ स्टार्ट जागोन 6 डिसेम्बरनिफ्राय आरो लास्ट डेटआ 17 डिसेम्बरसिम थागोन। नोंथांमोना बे समाव एप्लाइखौ खालामनो हागोन जायफ्रा गोरोबो। दा बेनिसिम लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन। दा लोगोफोर नोंथांमोननि थाखाय माबायदि सिलेक्सन प्रसेस जागोन बेखौ नायदो। दा फार्स्टआव नोंथांमोनखौ एग्जाम लानाय जागोन पेपार 1 बेनो जाबाय 100 मार्क्सनि लागोन। बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय सेकेन्ड फेसआव जागोन बेनो जाबाय स्किल टेस्ट लानाय जागोन कम्पिउटाराव। बेनिफ्राय लेंगुवेजनि सायाव नायगोन होनना बुंदों। दा बेनिसिम लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड जायफ्रा गोदानै फैदों चेनेलाव साबस्क्राइब खालामदो। दा भेकेन्सिया खम लोगोफोर जोंनि बिटिआरआवबो ओंखारगोन। नोंथांमोना जेब्लायबो नायबाय थाबानो जाबाय भिडिअ अब्ला नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन।